खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो सोरखारि साख्रि मावनायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दिनै आरो गाबोन अदेबानि साननै बन्द मोननो हागोन सोरखारि साख्रि मावनाय मावथिफोरा रायजोनि साख्रि मावनाय मावथिफोरनि थाखाय बे खौरांखौ फोसावदों आसामनि रायजो बेंगिरिया बेखौ फोसावदों जायफोर सोरखारि साख्रि मावनाय मावथिफोर बिथांमोनहा एक शरण भगवती समाजखौ मानियोबा बिथांमोननि थाखायनो बे बन्दखौ होदों मैया 10 मार्चनिफ्राय मरानाव जानाय एक शरण भगवती समाजनि सनाथि मायथाइ फालिनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखायनो जायफोर बिथांमोना एक शरण भगवती समाजखौ फालियो बिथांमोननि थाखाय दिनै आरो गाबोन अदेबानि 11 आरो 12 मार्च बे साननैयाव स्पेशल केजुएल लिभ फोसावदों रायजोआव रां लानानै खामानि मावग्रा सोरखारि मावथिफोरखौ हमनाया गोलाव समनिफ्रायनो जाबोगासिनो दं अब्लाबो रां लानानै खामानि मावग्रा सोरखारि मावख'गिरिफोरनि आंखाल जायाखै जोंनि रायजोआव बे खेबाव हमजाबावबाय सासे सोरखारि मावख'गिरि आसाम पुलिसनि एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टरा रां लानायनि दायाव हमजादों सिलचर पुलिस स्टेशननि सिङाव थानाय खुंगुर आउटपस्टनि एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर नमेन उद्दिन आहमेदखौ रां लानायनि दायाव हमदों फोरमायथिनाय बायदिब्ला खावनाय मटर साइकेलखौ हमनो मोननायनि उनाव बिगोमानो गथायफिननायनि मुङाव रां दाबि खालामोमोन एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर नमेन उद्दिन आहमेदआ थिग बेबायदिनो खावनाय मटर साइकेलखौ हमनो मोननायनि उनाव बिगोमानो गथायफिननायनि मुङाव बिगोमानिफ्राय 10,000 रां दाबि खालामदोंमोन नमेन उद्दिन आहमेदआ नाथाय मटर साइकेल बिगोमाया जाख्ल'नायनि हेंथा गसंनानै नमेन उद्दिन आहमेदनि हेंथायै डाइरेक्टर अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि करापसन टीमनो बेनि सोमोन्दै मिथिहोदोंमोन बेनि उनावनो सोलो खालामनानै डाइरेक्टर अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि करापसन टीमआ एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर नमेन उद्दिन आहमेदखौ एरेस्ट खालामदों गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनायाव जाब्रबथाय जानानै जिउ खोमानांनाय रनेन गयारिनि गोथै देहाखौ रायजो राजाफ्रा जोबथा बिदाय होबाय उदालगुरि जिल्ला नोलोबारि ओनसोल आहमाखा गामिनि रनेन गयारि बिथाङा गावनि नखरनि गाज्रि थासारिखौ नायनानै कम्पानियाव खामानि मावनो थाखाय केरालायाव थांदोंमोन नाथाय थांबाय थानाय समावनो गंसे रेलगारिनिफ्राय गुबुन गंसे रेलगारिखौ सोलायनाय समावनो बिथाङा जाब्रबथायजों मोगा-मोगि जानो गोनां जादोंमोन जायनि जाहोनाव बिथाङा गोब्राब थासारियाव जोखोम जानो गोनां जादोंमन आरो बिथांखौ देहा फाहामसालियावबो थिसननाय जादोंमोन बिथाङा गोब्राब जुजिनानै थांनाय 8 मार्चआवनो देहा फाहामसालियाव जोबथा हां लादोंमोन बिथांनि गोथै देहाखौ न'फारसे लाबोनाय जाबाय आरो रायजो राजाफ्रा बिथांखौ जोबथा बिदाय होबाय एमपि नबकुमार सरनियानि सायाव फैदों फारफ्रोमथिंजायनिफ्रायबो खैफोद एमपि नबकुमार सरनियानि एसटि बिमुङा नंखाय होनानै फोरमान जानायनि उनाव बे खेबाव नबकुमार सरनियाखौ मदद होग्रा आफादानो एमपि नबकुमार सरनियानि आखाइखौ एंगारनायनि लामायाव जुदि एमपि नबकुमार सरनियाजों दैदेनजानाय जिएसपि दोलोआ इउपिपिएल दोलोखौ मदद होयोब्ला बर' सुरक्षा समितिया नबकुमार सरनियाखौ मदद होनाय नङा होननानै फोरमायथिदों जानो गोनां लकसभा बिसायख'थिखौ लानानै बर' सुरक्षा समितिया खौरांगिरि मेल हांख्रायदों आरो खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिदों दि बर' सुरक्षा समितिया मोननै बाहागोआव गावनानै दंमोन दा ज' जाफिनबाय आरो ज' जानानै मोनसे थांखि लादों दि एमपि नबकुमार सरनियाजों दैदेनजानाय जिएसपि राजखान्थि दोलोआ जुदि इउपिपिएल बा बिपिएफखौ मदद होयोब्ला बर' सुरक्षा समितिया नबकुमार सरनियाखौ मदद होनाय नङा फोरमायथिनो गोनांदि एमपि नबकुमार सरनियाया बर' हानि मोनथाय बर'खौ रैखाथि होनाय बायदि इसु बा खोथाफोरखौ लानानै बिसायख'थि गेलेदोंमोन आरो खेबनैनि थाखाय क'क्राझार लकसभा बियाबाव एमपि महरै देरहासारनो हादोंमोन एमपि नबकुमार सरनियाया बे खेबावबो बर'नि राजखान्थि जागोन नामा ना गुबुन मोनसे राजखान्थि जागोन बिटिआरनि राजखान्थि फोथाराव बिपिएफ दोलोनिफ्राय जेब्ला एमपि बिसायख'थिनि पेनेल लिस्टआव पृथ्वीराज देब मेसनि मुं फोसावदों अब्लानिफ्राय पृथ्वीराज देब मेसआ गावखौ देरहागोन होननानै दाबि खालामबाय थादों बिथाङा रायजो राजानिफ्राय मदद हास्थायनानै बुंथिदों दि आं बर' बिफानि फिसा एसटि बिफानि फिसा नाथाय गिबियाव आसामनि एसटि फिसाज्ला बर' कचारी जानायनि सिगां एसटि जानायनि सिगां आसामनि बर' आसामनि एसटि होननानै बुंथियो लोगोसे बुंथिबावोदि आं बर'ब्लाबो बर' बिमानि आहार जानानै गेदेर जादों बेनिखायनो गासै रायजो राजानि मदद हास्थायो होननानै बुंथियो पृथ्वीराज देब मेसआ ड्राग्सनि बेफार फालांगि खालामनाय आरो ड्राग्स लानाया रायजोआव बांनायनिफ्राय बांदों टाउन नोगोरनिफ्राय लानानै गामि ओनसोलसिमबो ड्राग्सनि फालांगि जादों जायनि जाहोनाव गामि ओनसोलावबो गोबां लाइमोनफोरानो ड्राग्स लानायखौ नुनो मोननाय जादों थांनाय सानसे सिगांसो ड्राग्स जानाय आरो फालांगि खालामनायनि दायाव 3 बर' लाइमोनफोरखौ हमनो हादोंमोन दा फिन आरोबाव ड्राग्स जानायनि दायाव 2 बर' लाइमोनफोरखौ हमनो हादों
बाक्सानि आनन्द बाजारनिफ्राय हमनो हादों सानै ड्राग्स लाग्रा बर' लाइमोनफोरखौ मुङा फारियै रमेन बसुमतारी आरो सानकुमार दैमारी। रमेन बसुमतारी आरो सानकुमार दैमारीखौ हमनो हानायजों लोगोसे बिसोरनिफ्राय ड्राग्सबो हमनो हादों। उनाव बिसोरखौ पुलिसनि आखायाव गथायनानै हरदों। बिसायख'थिया खनले खनले फैबाय थाथों। जुदि बिसायख'थि फैनायजों लोगोसे रायजोआव बा हादराव जौगानाय फैयोब्ला बिसायख'थिया खनले खनले जाबाय थाथों। मानोना बिसायख'थि सफैयोब्लासो राजखान्थिनि दैदेनगिरिफ्राबो सिरि मोनो आरो नायसनजायै खामानिफ्राबो सोरखारनि नोजोराव गोग्लैयो। उदालगुरि आरो बाक्सा जिल्लायावबो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि नुजाथि हैनाय, जेराव खौथि खौथि रांजों खामानिफोर मावनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवदों गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। उदालगुरि जिल्लायाव आसाम माला बिथांखिनि गेजेरजों लामा बानायनो थाखाय आरो गुबुन गुबुन खामानि मावनो थाखाय गासै 448 कौटि रांनि अन्थाइ खाम्फा बेखेवदों बिथाङा। बेनि मादाव नावबान्दा जानानै बगामाथिनिफ्राय बेहेरगाव थांनाय लामा बानायनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों, जाय 25 किल'मिटार गोलाव जागोन आरो 132 कौटि रांजों बेखौ बानायनाय जागोन। बेनि अनगायैबो बेंबारिनिफ्राय नावकाटा थांनाय 37 किल'मिटार गोलावनि लामा बानायनो थाखायबो अन्थाइ खाम्फा गायसनदों। जुदि बे लामाया मोजां जायोबा टंला बेहेरगाव जानानै नावकाटा आरो उदालगुरिखौ फोनांजाबगोन, जायखौ 116 कौटि रांजों बानायनाय जागोन। बेनि अनगायैबो कलाइगाव कलेजाव 35 कौटि रां होनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। टंला हायार सेकेन्डारि स्कुलाव 8 कौटि, टंला मडेल स्कुलाव 7 कौटि, इउएन ब्रह्म मेम'रियेल हाइ स्कुलाव 7 कौटि, बेहेरगाव हायार सेकेन्डारियाव 8 कौटि, बेहेरगाव पलिटेकनिकआव 7 कौटि 50 लाख रां आरो टंला कलेजाव 10 कौटि रां होनो थाखायबो अन्थाइ खाम्फा गायसनदों। बेनि अनगायैबो उदालगुरिनि गासैबो साहा बागिसानि थाखाय गंफायै एम्बुलेन्स फोसावदों। टंला रेलवे स्टेशननि सायाव बिरनाय दालां आरो बेहेरगावआव स्टेडियाम बानायनो थाखाय फोसावदों। बेनि अनगायैबो बाक्सा जिल्लायावबो 308 कौटि रांजों खामानि मावनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों बिथाङा। बर्मानिफ्राय निकासि थांनाय 25 किल'मिटार जानथाइनि लामाखौ 90 कौटि रांजों बानायनो थाखाय खोथा होदों। आसाम माला बिथांखिनि गेजेरजों बे लामाखौ बानायनाय जागोन। बेनि अनगायैबो बर्मानिफ्राय तामुलपुर फारसे थांनाय 22 किल'मिटार जानथाइनि लामाखौ 91 कौटि रांजों बानायनो थाखायबो अन्थाइ खाम्फा गायसनदों आरो बाक्सायाव बिएड कलेजाव गासै 9 कौटि रां होनोबो खोथा होदों। जाय फिसाजों संसार जानायनि सिमां दंमोन, बे फिसायाबो गैला। नखरा गोबां आलाय-सिलाय जाबाय। बिटिआर सोरखारा खोथा होनाय लेखायै गोलाव समनिफ्रायनो नेनानै दंमोन, नाथाय दिनैसिमबो मोननो हायाखै। बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय नखरनिफोरा मेगनाव मोदै लानानै बे रावखौ बुंदों। मुंख्लं नखरनो राङारि अनसुंथाइ होनो खोथा होनाय लेखायै दिनैसिमबो राङारि अनसुंथाइखौ मोननो हायैखौ लानानै खुद्रिदों माखासे मुंख्लं नखरनिफोरा। क'क्राझार आरो चिरां जिल्लानि मुंख्लंफोरा मुंख्लं नंला नामा होननानै सोंथि खालामो। लोगोसे बुंथिबावोदि जायनाखि बिटिआर गोरोबथानि गेजेरजों गासै मुंख्लं नखरनो 5 लाख रां होनो थाखाय आरो नखर नखर साख्रि होनो थाखाय प्रमद बर'आ रादाय होदोंमोन, नाथाय दिनैसिमबो बेफोरखौ मोननो हायाखै। मानि थाखाय एनडिएफबिनि दैदेनगिरि गबिन्द बसुमतारी, रनजित बसुमतारी बिथांमोनहा खैला मैलायाव खौरां लाफैयाखै होननानैबो खुद्रियो बिथांमोनहा। लोगोसे बुंथिबावोदि जायनाखि हाग्रामा महिलारि दैदेननाय बिएलटिआ बिटिसि गोरोबथा खालामनानै गासै बिएलटिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामदों आरो मुंख्लं नखरनो रां होदों आरो साख्रि होदों। नाथाय प्रमद बर'आ मानो बेबायदि खालामनो हायाखै? गोरोबथानि उनावबो मानो जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो हायाखै? ना बिथांनाव गोहो गैमारला नामा होननानैबो सोंथि खालामो मुंख्लं नखरनिफ्राय। प्रमद बर'आ खोथा होनाय लेखायै खामानिफोरखौ मावनायमोनब्ला बिसायख'थियाव गोरलैयैनो देरहासार जानो हागौमोन। नाथाय एमपि बिसायख'थिनि सिगां सिगां मुंख्लं नखरनो होनो गोनांखौ होआब्ला बेरेखा दोलोनोसो भट होनो गोनां जागोन होननानैबो बुंथियो मुंख्लं नखरनिफ्राय। फोरमायथिनो गोनांदि दाब दाब जिल्लानि मुंख्लं नखरनिफ्रा मोननो गोनां अनसुंथाइखौ मोननो हायैखौ लानानै दाब दाब जायगानिफ्राय खुद्रिदों आरो एमपि बिसायख'थिनि सिगांनो होनो थाखायबो दाबि दैखांदों बिथांमोनहा। सोरनि खाफालाव मा लिरनाय दं बेखौ जों रावबो हमदांस' हाया। जोनोम, जुलि आरो थैनायनि समा माब्ला फैगोन बेखौबो जों रावबो हमदांस' हाया। फिसाज्लानि थाखाय बिहामजो नायनो थांनायावनो लामा जाब्रथाय जानानै नखरनि गासैबो थैजोबगोन होननानै रावबो सानफेराखैमोन। नाथाय बेबायदि जाथायानो जादों मोनसे नखरजों। जुलिनि थाखाय बिहामजो नायनो थांनायावनो लामायाव जाब्रथाय जादों, जायजों नखरसेनि 7 सुबुङाबो जिउ खोमानो गोनां जादों।
बे जाथाया आसामनि नङाब्लाबो मोनसे दुखुनांथाव जाथाय। बिहारनिफ्राय उत्तर प्रदेशनि प्रयागराज फारसे बिहामजो नायनो थांनायावनो उत्तर प्रदेशनि जौनपुराव लामानि जाब्रबथाय जादों। मिथिहोनाय बायदिब्ला सा 9 सुबुंफोरा आर्टिका गारिजों बिहामजो नायनो थाखाय इउपि फारसे थांदोंमोन। बे समावनो उत्तर प्रदेशनि जौनपुराव लामानि जाब्रबथायजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। मिथिहोनाय बायदिब्ला सा 9 सुबुंफोरा बिहामजो नायनो थाखाय आर्टिका गारिजों थांगासिनो दंमोन। बेयावनो जोबोद गोख्रैथिजों फैनाय ट्राकआ बिथांमोननि गारिखौ सौख्रांफैदों आरो गोलाव लामा जानथायसिम लांखारदों। जायनि जाहोनाव सा 6 सुबुंफोरानो जायगायाव जिउ खोमानो गोनां जादों आरो सा 3आ गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों। जोखोम जानाय सुबुंफोरखौ उनाव देहा फाहामसालि फारसेबो दैथायहरनाय जादों। मिथिहोबावदों दि गाजाधर शर्मा मुंनि सुबुङा गावनि बिहामजो नायनो थाखायनो गारिजों थांदोंमोन। बेयावनो जाब्रबथायजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। आथिखालाव साखा खबनै मटर साइकेल बा स्कुटिनि सोरनो गोनांथि गैया। नोंथांनोबो मटर साइकेल बा स्कुटिनि गोनांथि जादोंब्ला गोख्रैनो मानिकपुरनि मानास अट' हन्डा श'रुमनिफ्राय नोंथांमोनहा मटर साइकेल नङाबा स्कुटिखौ बायनो हागोन। मानोना जोबोद मोजां मोजां अफार होगासिनो दङ मानिकपुरनि मानास अट' हन्डा श'रुमाव। अफारफोरा जाहैबाय 2000निफ्राय 4500 रांसिम केशबेक मोननो हागोन। बेसेन नाङालासे 5 लिटार पेट्रल मोननो हागोन। बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन। लोगोसेनो गोजाम मटर साइकेल बा स्कुटिखौ सोलायनानै गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनो हानायनिबो राहा दं। मिथिहोनाय जायखिजाया स्कुटि बा मटर साइकेलखौ बायोब्लानो नोंथाङा बेफोर अफारखौ मोननो हागोन। थाबैनो नोंथाङा बेफोर खाबुखौ गावनि खालामनानै लादो, मानोना अफारा बारा गोबावसिम थानाय नङा। मोजाङै मिथिबावनो थाखाय 7002601255 नङाबा 9101272776 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।